आवगायाव बिपिएल सरकार सालायनाय समाव बिटिएफआ 15 बोसोर सरकारखौ सालायना थांदों। दा नोंथांमोननि सरकाराव बेसेबां बोसोर सरकारखौ सालायनो टारगेट दं सार? आं सानदों बेहाय 20 बोसोर बेहाय थागोन आं आसा खालामदों आरो आं नुहुरदों इउपिपिएलआ बेयाव 20 बोसोर सालायगोन 5 बोसोर बारा बेखौहाय मानोना जों नुबाय बावैसोनि उनावनो रायजो राजाया बे बिपिएफआव थानाय नंलिया जों बेखौ नुबाय आरो खना खनलानिफ्राय रायजो राजा ओंखारनानै दिनै इउपिपिएलखौ मदद खालामगोन। दिनैनि दिनाव बुंखागोन आरो निश्चय उनावबो नुगोन बेवहाय दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारानो नेक्स्टआव फैगोन बेयो 100% आरो नेक्स्ट सरकाराव खुनु गोहोआनो बेहाय इउपिपिएल सरकार दानायखौ होबथानो हानाय ना खुनु वालानो होबथानो हाया। लामा दालां बेफोरखौ जेनेबा आवगायनि सिस्टेमावबो मावदों थिगानो। दा खोथाया जाहैबाय बेवहाय आं मोनसे नेम निथि गैयै बा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोनफा मोनफा मिशन मुडखौ लानानै मावबोनायखौ आं नुवाखै बेखौहाय आं बुंगोन। जेनोखि बिटिआरनि डेभेलपमेन्ट कमिउनिटि हलानो जा माबा मोनसे अनुष्ठानानो जा दिनै चिफ सारा मोनफा थख' होलांदोंखौ जों नुदों। गोबां रोखोमनि जोंनावहाय 35निबो बारा जोंनावहाय मोनसे मिशन आरो नैबे बिमुं होनानै होनाय जोंना 1,40,000निबो बारा जोङो बिगा हा होबाय। थ' निश्चय जों बुंनो थाङोब्ला जों डाबल ट्रिपल जों होबाय बिसोरनि 15 बोसोर बिपिएफजों थाबोबाय बेयावबो जेबो जायाखैमोन मोनाखैमोन।